हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय दाउ बेदरजों मटरजों एवनाय। दानिया थाव होबाय। दानिया सामब्राम फानलुखौ होबाय। दानिया सामब्रामा खामबायानो। दानिया बेदरखौ होसननोसै। एरनोसै। एरबायानो। दानिया एवबाय थानोसै। दानिया संख्रि होबाय। जि दै गदों बेदरा। हालदै होबाय। जि दै गदों लोगोफोर दाउ बेदरा। दानिया हाइजें सामब्राम गुफुर होबाय। हाइजें सामब्राम गुफुर होबाय एरबाय। जिरा होबाय एसे जिरा। बानलु गोरान। बानलु गोरान होबाय। दाना खोबना दोन। दानिया खोबना होथ'नोसै। दानिया दै एसे होनानै फोमोनबाय। मबाइलाव बांद्राय मोजां कालार नुवाखै दे लोगोफोर, खिन्थु कालारा बरिया जादों। दानिया मटर होनोसै। मटर होनानै एवनोसै। खोबनोसै दानिया। मस्ला होनोसै। फ्राम फ्राम जाहांबाय। मिट मस्ला होबाय। दानिया फ्राम फ्राम खालामनोसै। मोननोसैयानो लोगोफोर दाउ बेदरा। मोननोसैयानो लोगोफोर। मोननोसै दाउ बेदरा फ्राम फ्राम जानोसै। दाना बेदरा फ्राम फ्राम जाबा दानिया दुन्दिया सामब्राम हाना होनोसै। ओरैबायदि फ्राम फ्राम जाबाय दाउ बेदरा। मटर आरो दाउ बेदर दिनैनि भिडिअआ ओरैबायदि फ्राम फ्राम जाबाय दाना दाउ बेदरा। बरिया गोथाव जासिगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, दाउ बेदर आरो मटर एवनाय।
Thank you.